दाउ सावनायनि सेनानो बेलेगखालै जुदाखा सेना दोनलाय जावनो समलाखौ माने मोनसे Kritu gibran. Oरै खोनाबाय दाउखौ गोदाबा बेदर ओंखारनायनि ओरै थुब्लास संनानै गोदाबा ओमफ्राय ओरै बुखुयोबा दै सानसे साननासो गसंनांगोन नामा ना जाखाबाय दै सानसे सारसनदो माबा गोनै ओरै दानखावनांगौब्रा ओरै हाबा बे माबाल' हारा गोजा मोनो आं दाउखौ ओरै बखरबा बिदिसो होबाय बै बयलारखौ खनसेनो बानायोना बिखुंजों दानो बयलारखौ लाइकि क्लिप मोनसे जागोन आंबो बिदि जायो साबसिन जायो बिदिबाने बख'नो साबसिन जायो जाबाय बख'द ओरै नारख'द जाबायरा बोलो मोनथांबायो हथारदोरा जिखायाखौ होजाबावबाय एसे बस्थारदो ओरै नोंसिनियाव बेदर नोंसिना मानिखाना मासे बिरोनो ससे माथो बिदि नों हानाया गेजेराव हाद्रायदों आं बिदि बानायफेराना बांद्राय आंनियावथ' दहायनि गेटआव थिनजासिगोन खामानि गैया दहाय जाहा गोलेजि टेन्ट'सो गोलैगासिनो माया सोर गालाखौ नुदोंलाय आरो खनसे सोर खाला एकना ओमफ्राय खात माबा बिथिङाव दै सारनाय दं माबा दै सारनाय ओंखाम दङ दंखायोमोन ना खननांगौ Jangan mai kau nak jangan dulu. Mai kau nama. Mai rah. Indo. Mai kau nama. Kilo pun ni ujar pira. Ya burus pun je. Store jane tu gaya ni. Kilo ni tahu ke? Ekstran deli. Baik. Mana kita sudah. Kembali beli kolam nak beli. Mai boleh jalan ni jalan mana? Ni jalan. Angsa ada ni jalan. Jadi, ni sini. Saya cukup tu. Ang mưa nào vô nó không vậy đấy.
Iya, bini. Jual kamu kiri siapa nale? Kamu pernah zagar? Kamu pernah zagar? Tidak ada video. Hah? Sini ya? Mako? Kamu pernah kok? Kaki itu